गासैबो सिनियर जुनियर दैदेनगिरि दिनै आं खावलायहरो जायफोर एक्सएनडिबिनि सारि साखा गोनां बाइक गोनां बिथांमोननिसिम आं खावलायहरो सानसे सारि साखा गोनां जायफोर बिथांमोना सालायालासिनो थायोबा 500 नङाबा 1000 थाखाया बासियो जायफोर बाइक गोनां सानसे सालायालासिनो थायोबा 100 थाखा बासियो बेबायदि थाखा फैसाखौ थावनि खरसखौ सोरबा एक्सएनडिबिनि बेमार जानानै थानाय जायफोर जोबथेसालियाव थानाय नखरनि जायफोर केसनि जेंनायाव थानो गोनां जानाय बिथांमोननो हेफाजाब हरनो हायो होननानै आं खावलायहरो गुफुर हालामा एक्सएनडिबियाल' नङा साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा आबसुनि सोमावसारनाय बिलटिनि सोमावसारनाय एक्सएनडिबिनि सोमावसारनायाव गुफुर हालामनि रायजो राजाफ्रा दिनैसिम भुगिनांदों सानसुमा खुंगुरनि एकर्डआवबो जेबो गैया हाग्रामा महिलारिनि एकर्डआवबो जेबो गैया प्रमद बर'नि एकर्डआवबो जेबो गैया दिनैसिम गुफुर हालामाव मानो थाखाय नागारजाबाय थादों गुफुर हालामनि साफ्रोमबो सोमावसारनायाव बाहागो लानाय रायजो राजा आबसुनि सोमावसारनायाव बाहागो लानाय बिलटिनि सोमावसारनायाव बाहागो लानाय एनडिबिनि सोमावसारनायाव बाहागो लानाय दिनै मानो थाखाय सोरबा मेगन गैयै सोरबा आखाइ गैयै सोरबा बेमार सेमार जानानै मानो थाखाय बेबायदि खस्थ' भुगिनांदों हारानि केन्सार ओमफ्राय एखेयाव लांदों जेखेनिफ्राय लांनानै थुमुरिगाव लांदों थुमुरिगाव लांनानै ओमफ्राय बै डिब्रुगड़आव माबा हमाबिथिनि होफैदोंमोन बेबोथ' खामानि जायासै ओमफ्राय बेयाव माबाखांनानै आरो डिब्रुगड़आवनो बै मा हस्पिटाल होनोथाय बेयाव लाना थांदों आरो मास मोनब्रैनि बारा जाबाय डक्टरा होनदों आरो 4 स्टेपाव थांबाय बिनि बेमारा होननानै रेडिसन होनो खोन्थादोंमोन ओमफ्राय जोंहा फैसा गैयिनि लानानै फैफिननो गोनां जादों आरोना बारा जागासिनो दङ डक्टराव लांफिननोबो माने राहा गैयै जाबाय आरो बहुत फैसा थांबाय 2.5 लाखसो थांबाय जोङो माने लाबोनानै दोनफैफिननो गोनां जाबाय आरो फैसा गैयिनि थाखायनो भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय सोरबा एक्सएनडिबिल' नङा गुफुर हालामनि रायजो राजाफ्रा बर' आन्दलनाव बाहागो लानाय साफ्रोमबो आबसुनि सोमावसारनायाव बाहागो लानाय बिलटिनि सोमावसारनायाव बाहागो लानाय एक्सएनडिबिनि सोमावसारनायाव बाहागो लानाय रायजो राजाफोर गासैबो बर'नि खेबथाम एकर्डआव गुफुर हालामा दिनैसिम जेबो नायफिनजायाखै गिबि गिबि सानसुमा खुंगुरनि एकर्डआवबो गुफुर हालामा जेबो नायफिनजायाखै आरो नैथि हाग्रामा महिलारिनि एकर्डआवबो गुफुर हालामा जेबो हेफाजाब मोनाखै आरो फैयै फैयै फैनानै एक्सएनडिबिफोरनि एकर्ड आबसुनि प्रमद बर'नि एकर्ड दिनैसिमबो जेबो हेफाजाब मोनाखै बिनि थाखायनो आं दिनै खावलायो गोदानै दाजानाय इउनाइटेड एक्सएनडिबिनि गेजेराव दाफुंजानाय माखासे दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय जों खोनादोंमोन जोबथेसालियाव थानाय नखरनि माखासे उसुबिदा जायफोर केस गोनां नखरनि बिथांमोननि नखराव थांनानै माखासे खबर लागोन जायफोर मुंख्लं नखरफोरनि नखराव खबर लागोन माखासे बर' समाजनि गेजेराव खबर सबर लानानै समाजनि गेजेराव जेंनाखौ सुस्रांनो थाखाय माखासे लामा आवगायगोन नाथाय दिनै इउनाइटेडनि माखासे दैदेनगिरिफ्रा मा उसुबिदानि थाखाय माखासे मिडियाफोरनि गेजेराव बुंनाय खोथाफोरखौ मावफुङाखै आन्दोआव मा दं इउनाइटेड मुंखौ लानानै खौसेथि साफ्रोमबो सिनियर जुनियर पार्टिखौ लाफायालासिनो सोरबा गबिन्द सोरबा रन्जन सोरबा एस सोरबा उमुक बेबायदि बुंलायालासिनो इउनाइटेडआ मोनसे दाफुंजानाय एक्सएनडिबिफोरनि गेजेराव माखासे गारबोनाय समाव खोनानो मोन्दोंमोन सोरबा एक्सएनडिबिनि गेजेराव जेंना जायोबा बेबायदि समाव नुजाथिहैगोन नाथाय इउनाइटेडनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरनि बुंनाय रावा दिनै मानो थाखाय माखासे ससियेल मिडियाफ्राव नुसाराखै गुफुर हालामनि सासे एक्सएनडिबिया बिसनायाव गोलैनानै दं केन्सार जानानै बिनि थाखायनो साफ्रोमबो एक्सएनडिबिफ्रा हेफाजाब हरलायोबा आरो बिटिआर एकर्डनि दैदेनगिरिफ्रा हेफाजाब हरोबा बयनिबो गोसोआव गोजोननाय मोनगोन आरो लोगोसे आं खावलायो बे आंनि भिडिअखौ नायफ्लाङोबा बे नखरनि मानसिया 2000 थाखा लानानै थांनो हागोन नखरनि फन नाम्बार गैया आरो बिथांमोननि माखासे नखरजों आंहा जगाजग गैया बिनि थाखायनो आं जाय गुफुर हालामनि एक्सएनडिबि बिथाङा बिसनायाव गोलैसोनानै दं बिथांनि थाखाय आं
आलुफारा सेन्टाराव थांनानै अजित बसुमतारिनि दखानाव थांनानै 2000 थाखाखौ लानानै थांनो थाखाय आं खावलायहरो बेखिनि भिडिअखौ आं लाना फैदोंमोन बयनिसिमबो आंनि बुंनायफ्राव गोरोन्थिफोर जादोंबा निमाहा मोनगोन होननानै आसा खालामो।